Hi guys, गिबियावनो आंनि अराय जासिबाय बा सासे बिनानावा आंखौ जावदों एलग्रा आदाया मारै नामखौ मोननाय एलग्रा नाम माने आं नामखौ मारै मोननाय माने खोनासंना लादो आङो नामखौ मोनाखैमोन मारै बिदि जालांखो माने मिथिना ला माने बै दैसायाव आङो एवनाय माने एवनाय माजों एवनाय नांगौना ट्रेक्टर माजों एलनाय माने एलनाय ना बिदि बुंफ्लांदोंमोन दुब्लिखौ माजों एलनाय होननानै बिदि बुंफ्लांबाय आङो बिनानाव नोङो आंनि नामखौ माजों मोननाय माने नों मिथियाखैबा बे जाबाय बोसोरथाम जाबाय बियो बोसोरथाम बे आंनि इउटुब चेनेला बोसोरथाम जाबाय फेमास जानाया माने बेनि सिगाङाव रावबो सिनाय मोनामोन बे आंनि एलग्रा नाम मोननाया बोसोरथाम जाबाय आङो गावनो हारसिं दोनाखै रावबो दोनाखै रावबो बाबलिफोराबो दोनाखै जोंनि बर'नि हारिनि रायजो राजाफ्राबो दोनाखै रावबो दोनाखै आंल' हारसिं दोनदों माने एलग्रा नामखौ रावबो दोनाखै आङो बै दैसायाव बुंफ्लांनायसो माथो एलनाय माने एलनाय नांगोलना ट्रेक्टर ना बिदि बुंफ्लांनायमोन नै बिदिनो बुंफ्लांनायमोन दैसायाव माने आं ओरैनो दैसायाव दुगैनो थांनायमोन बै माबायाव लकडाउनावमोन आरो जेनेबा 2019 2020आवमोन माने आं दैसायाव दुगैनो थांनायमोन आरो ओमफ्राय मास मोनथामनि उनावसो भाइरेल जालांबाय नंगौ आं मिसा बुङाखै एलग्रा नामखौ रावबो दोनाखै आङो दैसायाव भिडिअ बनायनो थांनायमोन आङो दुगैनो थांनायमोन दैसायाव ओमफ्राय हालेवनो मोनसिगोन एवनाय माने एवनाय माजों एलनाय नांगोलना ट्रेक्टर नै बेबायदिसो बुंफ्लांदोंमोन आं एलनाय होननानैसो बुंफ्लांदों ओंखायनोथ बियो फेमास जानायखायसो आङो एलग्रा नाम लाबाय गासैबो एलग्रा मानो मानसिफोरा सिनाय मोनजोबो एलग्रा सारखौसो बांसिन सिनायो मानसिफोरा बेनिखायसो आहा बे एलग्रा नाम लानाया बोसोरथाम जाबाय दे आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामबाय था आरो हदायबो साबस्क्राइब खालामबाय था आरो बिदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन बाय बाय जय बर' हारिनि